खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 17 एप्रिल 2023 बाराय जाबाय समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। उदालगुरि जिल्ला जोबथेसालिनि सिंनिफ्राय मानसि बुथारग्रा सासे दायनिगिरिया खारखोमालांबाय। मैया 16 एप्रिलाव उदालगुरि जिल्ला जोबथेसालिनिफ्राय सियामल पाल मुंनि सासे मानसि बुथारग्रा दायनिगिरिया खारखोमालांनो हादों। सियामल पालआ मानसि बुथारनाय केसनि थाखाय जोबथेसालियाव जिउ जोबजासिम दोनजादोंमोन आरो बेखौ थांनाय 2011 मायथाइनिफ्रायनो जोबथेसालियाव दोननाय जादोंमोन। बे समाव दायनिगिरिखौ हमफिननो थाखाय आसाम पुलिसआ नागिरगासिनो दङ। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बेलटलायाव सासे सुबुंनि गोथै सहखौ गंसे नखरनि गेटआव फास होनानै दोननाय थासारियाव बोखांनो हादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय सुबलदेव पेरमा, त्रिपुरानि थागिबि आरो बियो गुवाहाटी नोगोरमायाव थायोमोन। लोगोसे बे जाथायखौ बुथारनानै फासिना गालांनाय जाथाय होननानै सन्देह खालामनाय जादों। दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो गिखांनाय फोरमायदों। सासे पुलिस अफिसारा खेबसेनो गंनै बासनि गेजेराव होख्रेबजादों। मुम्बाइनि पाकलायाव सासे 43 बोसोर बैसोनि पुलिस इन्सपेक्टरा गंनै बासनि गेजेराव होख्रेबजानानै जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय पुलिस अफिसारनि मुङा जाबाय प्रवीण अशोक दिनकर। प्रवीणआ गावनि फेमिलिखौ लानानै आलिबाग फारसे थांनो थाखाय बास नेगासिनो दंमोन। बे समावनो बे जाथाया जादों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बिहार रायजोनि मतिहारीआव नंखाय बिस गोनां जौ लोंनानै 5 सुबुङा अबथिरायै जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन 12 सुबुंफोरा गोब्राब बेराम जादों। बे समाव बेराम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। बाथौ धोरोमा गोथार। बाथौ धोरोमा हिन्दु नङा। जोंनि बाथौ धोरोमा जेब्लाबो गोथार। जोंनि बाथौ धोरोमखौ फोजोबनो हाया। बाथौ धोरोमा हिन्दु नङा होननानै फोरमान होदों बाथौ गौथुमनि देउरि अनिल बसुमतारी बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंदो। आथिखालाव मोनसे बाथ्रा गोसारगासिनो दं जे बाथौ धोरोमखौ हिन्दु धोरोमाव गोलैया होननानै बुंदों, बे बेसेबां सैथो? बे खोथाखौ नाय, नोंथांनो आं मोनसे फोरमान होनि। दा जोङो हिन्दु धोरोमाव गोलैया होननाय खोथाखौ गोबाङा फोथाया आरो गोबाङा फोथायो। खोथाया जाबाय मा, जों हिन्दु नङा होननाय खोथाखौ आङो मोनसे फोरमान हिसाबै आं होनो नागिरदों। मोनसेल' आं बिदिन्थि होगोन। दा नोंथाङा सानना नाय, हिन्दु धोरोमनि खायसे बावनाय थिनाय मुवाखौ हमनानै ला नोंथाङा जेवारि गंसे फोजोंदों। बे जेवारि गंसे फोजोंनाया बिथांमोना सानजा मोखांजों होयो। सानजा मोखांजों होयो। नाथाय जों बाथौआरिया जोंनि फारसे खालामनानै जों होयो। आरो गय फाथैखौ बिथांमोना ओरैबायदि होयो, नाथाय जोङो बिदिहाय होयो। आरो मोनसे फोरमान, बे लाइजौ गांसेखौ बिथांमोना खुग्लुबनानै होयो आरो जोङो होयो खांग्रांनानै। आरो बिनि जाहोना जाबाय जों गोथारथिखौ जेब्लाबो फोथायो। बाथौ धोरोमाव गोथारथि दं आरो गोथारथिनि नेरसोनखौ लाखिनो थाखायनो जोङो अरायबो गोथार जे जायगाथि मैला गोलैया, लाइजौआ जेब्लाबो खुग्लुबनानै थायो, बहाय मैला गोलैया, ओंखायनो बेखौ जोङो मैला गोलैथिं होयो। फाथैया जेब्लाबो ओरैहाय थायो, बेयाव मैला गोग्लैयो, नाथाय ओरै जेला होगोन बेयाव मालाबा मैला गोलैया। गोथार होननानै जों बेखौ फोथायो। बिदिनो जोङो गोथार महरै जोङो हिन्दु धोरोम नङा होननानै, हिन्दुनि मोनसे पार्टब्लाबो दालायब्लाबो बाथौ धोरोमा सम्पुर्ण भाबै हिन्दु नङा होननानै बुंनाय बाथ्राखौ आंबो फोथायो। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।